चलो आज वैलेंटाइन डे है खुश रहो तो लोगोफोर जोंनिया पेकिं जाबाय जों थांनोसै दा न'आव थांनानै जागोन आरामसे इधर आओ बेटा एक्चुअली मा जोङो बेयावनो जागोन नंदों बुरैदों आंदो बेटाखौबो जाहोगोन नंदोंमोन किन्तु जानि बेटाया हटेलाव जायानो मैं बाहर तो नहीं खाऊंगा घर में खाऊंगा बेनिखाय न'आव थांनानै जाहैगोन What is this? कैमरा पैसे होबाय नै बेसांनायाव पैसे Sini थांबायमोन मोनथामल' बुस्थु बाय बाय चलो हे बेटा तुम 2400 रुपया ले लिए एक तो शांति मिल गया ना तुमको मामा के लिए लेने आया था तुम ले लिया बताओ अब क्या होगा मामा का बेटा कब सीखनी नहीं दोस्ती ना रही क्या हुआ अच्छा मामा का चिंता आ गया क्या तो टेंशन नहीं लेना बेटा चलो हमारा कपड़ा कितना सुंदर है बेटा इसमें तो डाल दो जेरी को इसमें तो डाल दो खोलो लोगोफोर दिनै वैलेंटाइन डे मोन दिनै आं मोनासै आंनि बाहागोखौल' लाबाय आरो फाइनली हम लोग घर पहुंच गया तुम क्या मेरे साथ ही रहोगे नहीं उतरना है पहले बुढ़िया जा दरवाजा खुली दे खुलने आगे ना हेल्प कर दो क्या तुम बाइक पार्क कर दो मेरा गाड़िया पार्क खामी पे नंगे आ जाओ ये मन पे नो और बुढ़िया इन्हें हब्बाय जोंनिया इन्हें उनकी से गाड़िया पार्क चलो तुम मेरे साथ ही रहो ओह माय गॉड क्या यार गलियांग जाबे तो जरा हम लोग गलियांग जाबे लो बेटा हम लोग आ गए ना घर अभी हम लोग घर पहुंच गए गाइस ओह गया यार बेसां बिसोरखो लाफिं फिडिं बाजार खाम डिउटियाव थां बेटा को बुखलाय बामनानै लाना थां आ जाओ आओ मेरे दोस्त आओ मेरे दोस्त आओ मेरे दोस्त लो लेट्स गो आखिर हम लोग घर पहुंच गए जूता खोल दो बेटा जूता खोल दो ओके मग तो अरे मग दे दो अब लो मग यही पे है यार नोंखौ बुंदों आङो दख'ना लानोबा ला हि लानोबा ला ना जि लायै लाखा होनना बुंबाय नोंसो लायाखै हा क्या क्या हो गया ऐसा रो मत यार बुरा लगता है मुझे मैं उदास हो जाता हूं गुटला मलाई चकलेट पनि ल्याइदिनु नों चकलेट त मर्छ म नांनो बाइनानै देखा दे दिया गिफ्ट दे दिया हो गया इसका वैलेंटाइन डे तो लोगोफोर जोङो मार्केटाव थांनाया मोनफायबाय आरो जों जाखांबायबो बेटानो नै लंपेन्ट लाबदोंमोन लंपेन्टआ बेटानो बहुत फिसा जादों टाइट जादों आरो एसे टाइट जादों गाबोन सालायनो लांफिनगोन लोगोफोर इखो दिनैनि दिनाव वैलेंटाइन डे नि दिनाव मानसि अनलायनांगो मोजां अननांगो मोजां बाथ्रा बुंनांगो नोंनिया बुबायसो ओइ नै आया नोङो रायजोफोर कमेन्ट खालाम आंखौ बुनाय नुनानै माबायदि नांदो हाबा थप खालामना लायोना हाबा खालामना लानानै टेनसन गस्ला गांसे गाव गाननो मोना जिकुनु बुस्थु मायबा बायनो मोना आंनो आस्थाम नांगो आंनो खना नांगो आंनो सला नांगो एकदम नांगोन आरो नांनाय डिमान्डा जोबानोखा बाजाराव थांबा सनायनो मोनबा सना नांगो गस्ला इमान खर' गुदुं जायो लोगोफोर आं बाइक सलायना थांबाय थायो आं रास्ताखौ नायनानै बेटे पुतला तय जायो होनना बिसोरलाया बुंगोन बुरि आरो आंनो इखौ नांगो सलाखो दसे खना दखान नुबाथाय आइसथाम नांगो जालायबाय बेटे नुलायबाय बेलुन चाहिए पापा ए भगवान बिनो बेलुन बिनो पुतला बिनो खना सोर खासेनो मा होनलायबाय खानि मानसियाव इ अबस्था आरो खासे फायनो दंबावोसो आरो आइ आफा मुवा लोगोसेयाव थाया आरो न'खर आरो बिनानाव थानाय आइ बाबा मुवाथ' बिखाया आइ बाबा अननानै जोंनो उल्टा होयोसो आरो बिनानाव सासे बिफं सासे थानायबा आरो मा बुंगौमोन बुरिया बुंगोन आंनो लांगा नांगो फिसाया बुंगोन फिसालाया नांगो बेलुन नांगो बिफङा बुङो मबाइल नांगो बिनानाव बुंगोन लांगा नांगो भाइ सोर खासेगोन नायनोलै जायफोरनि न'खराव मानसि बुरजा थायो बिथांमोना मिथिगो आरो बेसे टेनसन बेसे प्रब्लेम जायो नोंहा खानैखौनो हायाखै दा आं खानैखौनो हायाखै लोगोफोर इनिखायनो आं बुङो थाबनो हाबा खालामनाङा हायोबा हाबा खालामना लाबाना एकदम इनजयमेन्ट लाइफआ जोबखायो आरो सेंग्रा लाइफआव सोरबा मबाइल लानो गोसो जायो सोरबा ड्रेस गाननो सोरबा बाइक लानो सोरबा कार लानो गोसो जायोना गावनि इच्छा मथे लानाय दा जोंफोरा लानो होनबा लानाय किन्तु लानायनि सिगाङावनो मायबा बाइक बायनो थांबाबो बुङो हारे इखो लाना इखो ला कार बायनो थांबा हारे इखो लाना इखो ला सला बायनो थांबाबो गावनि डिजाइन मथे सेंग्रा स्टाइलनि
नि गानना हारे इखो बायना इखो ला नों दा जिथु केटेगरि मोनफैबाय नों दा जिथु स्टेपआव मोनहैबाय नों बिनिनो गस्ला गानगा नों आरो बे उननिखौ आरो मानो गाननांगोन उननिबाबो सिगांनिबाबो दा आंनि नै दा आं जि बयसाव दोङ ना आं दा बारायबाय आं बाराय बयसनि जुदि जला बायोबाबो गस्ला बायोबाबो बिमा बुङो नङा पिंक नङा ब्लेक ला आं ब्लेक नायबा नङा पिंक ला यार कालारबो चइस खालामनो होआलै यार मा जानाङो बेबायदिबा बिराद दुखु मोनबाय आङो होमबालाय नों आंखौ मानो इखो लानाङा इखो लानाङा नों आंखौ मानो बुङो आं बुङो नोंनि कालार दा मेचियर नायनानै नोंदो साजिनाय नों जे आंदो साजिनाय नङा आंदो साजिखसो नायनानै बुंनो हायो जन्दाखौबो मायबा लानो मायबा ला बेनिखायनो आङो दा बुस्थु बायानोखा आगोलाव बायनाय सला गस्लाफोरा आगोलनि सलाफोरखौनो गाननो गिदिंबाय थायो आरो नैलै आंनि इफोर गस्ला नै आं गाननो दिहुनना दोनबाथाय माला ग्लब्स सोना लायो बियो आरो जायोबो बिनियावबो फिटिं माला इनि मोदोमा सिगां सेंग्रा टाइमाव देरलामोन ना आंनि मोदोमा फिसामोन ना फिटिं जायोमोन दा आंनिया मोदोमा गोदोर जाबाय आंनियाव जालिया माला बिनियावसो जायो इनि गस्लाफोरखौ आं मोनजोबबाय आरो लंपेन्टफोरखौबो जाय हाबा खालामाखैना थाब हाबा खालामारना एकदम इन्जय खालामबाय आरो जाय हाबा खालामनो लुगैदो बयसनि सिगाङावनो हाबा खालाम थाब हाबा खालामनानै थाब गथ' गथायफोरखौ फेदेर थबनो फरायनानै साकरि बाकरि लानानै थब गोदोर जाबाथाय माने साकरि गावनि साकरिखौ 60 बोसोर मावना 50 बोसोर मावनानै फार्स्ट बिन्दास गिदिं बिन्दास जा खामोबा खामखा थब खामखा आं बायदि खामाबा खामखा नाङा बे टेनसन मोनदोंना आङो आरो 20 बोसोर टेनसन मोनबावो नों खै बोसोर हाबा जानाय खिथा लाजोन दिनै आङो बेसां 23 बोसोराव आं हाबा जादों लोगोफोर आं 23 बोसोराव हाबा जादों आं 50 बोसोराव बिहामजो मोनबा 51 बोसोराव जुदि फिसौला मोनोबा आरो थाबनो साकरिखौबो रिटायार लानोबो हागोन बा रिजिगनेसन होनानैबो थांनो हागोन गथ'फोरा सेटेलमेन्ट जायोबा उनाव बास सानसे बिनियाव थांलाय रायजाबाबो जायनाव मेनावनो हाबैबाय थागोन आरो माने आङो बुंजागोनबो आदसा आगोलाव साकरि थानाय समाव फायाबोन दा साकरि गैयिखाय फायदो जोंनियाव थांगोन आरो रायजोफोर गाज्रि मोननाङा गासैबो जानि जिमान रिलेटिभ दङ गासैनियावबो थांनो लुगैयो नाथाय सम मोना समा मेनटेन जाया फेमिलिखौबो नायनांगो गावनि जबखौबो नायनांगो गथ' गथाय न'खरनि आइ आफाखौबो नायनांगो थ' समा मेनटेन जाया जेब्ला आंनिया जबा जोबगोन बा जब जोबनायनि सिगाङावनो आं रेजिगनेसन होनानै थाङोबा होमबानिया फार्स्ट सानसे इसानि न' सानसे सोरनिबा जानि मामा लानि सोरबा आनै लानि दादै लानि इसानो जायनि उमेनावनो आलासि जानानै दिन खेदेगोन पेन्सनाथ' मोनखागोन टेनसन गैया पेन्सन मोननाय थाव सोलायबाय थांना गिदिंना फैलायबाय थाबनो रिटायार जाना थाबाबो बेखौ न'आव थानो होथारालै आङो साकरिखौ रिजाइन होना थांबा आरो मा मावबावनांगोन नायबा मानसिफोरा नै दासो बुङो साकरि गारना थांगोन माबागोन खिन्थु नों गारना थांबासो नों मिथिगोन भुगिगोन मिथिगौ गारना थांबासो नों भुगिगोन बेसेबां खस्थ' मानसिफोरा नों दा नै इयो दा साकरिखौ मोननानै माने साकरिनि मोनबो भेलु गैया माने इज्जतखौनो होआ साकरिखौ सनमान खालामा खिन्थु जाय मानसिफोरा मोनाखै साकरि मोनाखै बिसोरसो गाबना थैबाय दोङो दा मानो मोनाखै खिन्थु बिनो आरो जायफोरा मोनोना मोननाय मानसिफोरा खिन्थु गारनो जामारो जेमान साकरि मावनाय नुगोन सबबो गारनोसो गोसो मानो होनबा गोबाङानो जेमान साकरि माने मानसिफोरा माने न'खौनो गारना फैनो बासि बिसोर नाया माने एकदम माने न'खौनो गारना फैनो बायो आरो न'आव थाङा थायोबा आरो बेकार जायफोरा आरो मोनाखै बिसोर पस्तायदो जायफोरा मोनदोना बिसोर मोननानैबो माने ना लानो रोङा आरो नों दा जि टाइमाव नोङो रिटायार रिजाइनमेन्ट होना थांगोन होनना बुंबाय आरो इ टाइमाव माने बुस्थुफोरनि ओरैबायदि दाम जागोन ओरैबायदि नों सोलिनो हायि जागोन न'खरा आरो बाबाया बुंनायलाय नहय आरे लोगोफोरा आं टेनसन लाया आखामखौ मा खामगोन मिथिबाय दै बायबारा होनानै खेबसे खामगोन नों बाबानि बाथोन देनानै बा संख्रि लगायना जागोन आङो मैगं जाया बाबानि बाथ्राखौ नों मन लाखि जितियालासे नोंनिया नौकरि दोङो होमबानालासे नोंनिया इज्जत दोङो जितनालिफोर नोंनिया साकरि गैला नोंनिया इज्जत गैला इज्जतासो सबसे गोदोर मिथिगौ लागालि फैसायानो थाया जाथों मानसिया इज्जत होबाथाय इज्जत मोनगोन मिथिबाय मानसिखौ रेसपेक्ट खालामबा मानसिनिफ्राय रेसपेक्ट मोनगोन चलो बहुत जाबाय आरो किन्तु नों थिनि आं मोनबो होदिया मोनल लाखिबाय आं नोंखौ थिनि किन्तु नों बाहायनो हाम बागाय थांनानै नोंखौ बुंदोंमोन दखना लानोबा ला जि लानो गोसो दोङो ला होननानै बेखौ बुंबाय माला लाया आं दा मा लांगासो लागोबोन अर बेफोरबायदि जिलिक मिलिक बा सारिफोरखौ बा ग्राउन्डफोरखौ आं गानना मौ गिदिंनो नाङा दे ना गावनो लादिया न'आव फैनानै आरो बुखिलायबाय आरो नोङो मा आं नोंखौ मा आरो इ मानसिया इदिनो मबा दखानफोराव थांबा बाजारफोराव थांबा है आं इखौ लागोन ओइ गस्लाखौ लागोन होनना बुंसोयो किन्तु आं जितिया गारिखौ लाखिना थांलानोबा थौ होननानै जितिया बुङो माने लाया आरो फैसाबो हरनो मानसिया फैसाबो हरनो रोंगो किन्तु आंखौ खर' गुदुं खालामो दे लोगोफोर दखना
आइसथाम टय चाहिए पापा ये भगवान फिसालाया टय चाहिए इनो दखना नांगो दसे आइसक्रिम चाहिए पापा इबो गइस गुपसुप जानी यार सोरनि बाथ्राखौ लानानै मालाबा आं जितनो हालि अफिसाव थानानै खर'आव गुदुं जाना फैना बिसोरो फन हामरबाय थायो आंखौ गिदिंनो थांनांगौ थाब फैनानै ओइ दिनै सम गैया होननानै आं थगायो मालाबा खर'आनो गुदुं खालामो बिसोरो खर'आनो गुदुं खालामो कुटलाथ' न'निफ्राय अखानाय लोगो लोगोनो स्टार्टखा माने टय नांगो आंनो होननानै पुतला नांगो ओमफ्राय आंनिया मोननाय लोगो लोगोनो आंबो आरो गस्लाखौ लायनो दे आस्थाम बायनोथ' माबा सनाखौनो बायनोथ' माबा आरो पानिपुरि जानोथ' होननानै इथ' आरो जिबनाव पानिपुरि जानो लांखाया नों लाङाले खुदैयानो गनानै मानसि मायबा जालां आङो लोगोफोर पानिपुरि जाहोनो बिराद बायो पानिपुरि दखानिफोराना दै मोनाबा मबा नालाफोरनि जि जायगायाव दै मोनो गाज्रिबाबो थांना लाना फैयो आरो पानिपुरियाव मा गाज्रि दैखौ होबाबो पात्ता मोनालै बेयाव थिंख्लिनि कालाराथ' गोजाखा बेयाव आरो गाज्रि दै लखमनाबाबो टेस्टआवबो कोनो अन्तर मोना आरो भिडिअफोर नुदोंना आङो बिनिखाय आङो एसे बोरैबा नाङो आरो मा इसोरो बेनो जाहोलाय खालाय खुलाय नांलासोयो बेनि उनाव आखाइखौबो मोजां सुवा हेन्ड ग्लभ्सबो गानहोआ थ' मानसिखौ मुगैनो मोना थेवबो मुगैनो मोनाबाबो आं जानो बोरैबा नाङो आरो गाज्रि मोनना लोगोफोर बेनि नङा मालायाबो जोंबो जानांगौ एक्सुवेलि लुगैदोबा जानांगौ थेवबो आरो नुनानै आं कन्डिसनफोरखौ नुनानै मालाबा आरो बिजायो आंबो जाफायो मबा आलु बाथोनफोराव खानाय दोनखौनो मोनजाफ्लाङो थ' मुगैया थेवबो आं बेमार जाबाबो न' प्रब्लेम बाट गथ'फोरा बा बिसोरो बेमार आजार जाबा खस्थ' आंनो जागोन ना हस्पिटालाव लांनांगोन मबा थांनांगोन आंनि डिउटियावबो इथि टाइम मेनटेन खालामनांगोन बेमार आजारखौबो नायनांगोन बेनि थाखाय आङो उल्टा सिदा बुस्थु बाय एसे जाहोनो टान मोनो आरो बेनि थाखाय गाज्रि मोनना लोगोफोर निमाहा बिनाय थाबाय बेयो नंमारगो दाखालि जिथु ड्रेस नोंथांमोननो फट' थिखांना आङो मोदोम गिदिर जाबाय होननानै देखायनाय गस्लाया बिखौ इयो दिनै आंनो होमोनो लांमारदोंमोन लाथौनानै लांमारदोंमोन लांनाय खिन्थु आंनो आरो बारे मोनखांबाय आरो जे बेफोर ड्रेसखौ लानानै मु गानगोन जोंनि बर'फोरनि माने हाबाफोराव गाननाय बिदि आरो ओमफ्राय आरो मु गानना थांगोन बिदि लाबाबो आरो माने दख'ना जोंख्लाब दख'नाबाबो जेबो नङा माने नों जेरावबो गानना थांनो हागोन हाबाफोरावबो जिखुनु गानना थांनो हागोन खिन्थु नों बेफोर ड्रेसखौ गानना थांनो हायाना बर'बो आरो जोंथ' आरो दा साननैसो थानानै आरो न'यावनो थाहैगोन लोगोफोर दिनै भेलेन्टाइन डे मा खालामखो नोंथांमोना सोरजों गिदिंखो और सोर मौ गोलैखो सोरनि गुलाबा गिफ्ट होनाय टाइमाव आखाइनिफ्राय बारग'खो कमेन्ट खालाम आरो आसा खालामबाय रावबो बेबायदि सेंग्राफोरजों गिदिंलायाखै बिथि थाङाखै उल्टा सिदा खामानि मावाखै होननानै आं आसा खालामबाय और फरायनायाव आरो गावनि फिउचारखौ ब्राइट खालामनायाव बारा बांसिन ध्यान हो मोजां मोनलायनाय मायबानाय बेफोरखौ कुनु ध्यान होनाङा जुदि सिख्लाफोरा सेंग्राफोरखौ मोजां मोनोबा सेंग्राफोरनि लाइफआ बरबाद जागोन फरायनाय नङा फरायनाय टाइमाव साकरि मावनायनि टाइमाव बा साकरि मावनायनि सिगाङाव मानसिया फरायग्रोनांगो खिन्थु सिख्लाफोरा जुदि सेंग्राखौ मोजां मोनोबा फरायनाया बरबाद जागोन साकरि बाकरि मोननाय नङा लाइफआ बरबाद जागोन आरो हिनजावफोरनि लाइफआ बरबाद जागोन साकरि बाकरि गैयाबा जुदि ब्रेनखौ जुदि खालामाबा साकरि मावाबाबो मायबा मोनसे खालामनानै जानो हायो मानसिया मोजां मोनलायनायफोरखौ साइडआव दोनथ' फरायनायफोरखौ ध्यान हो बेखौनो आसा खालामबाय और कमेन्ट खालाम सोरनि फुला बारग'खो अरे हेपी भेलेन्टाइन डे होननानै जिथिया गुलाब फुल होयो सोरनि फुला बारग'खो आरो सोर बुंनायनि सिगाङाव बिखे धुक बुंदो बेखौ कमेन्ट खालाम आरो बेफोरबायदि जादोंबा बेफोरबायदि खालामना दे फंबायमु बिनानावमु जोंफ्राय फिउचारखौ ब्राइट खालाम ज' दावगालांनो नाजा जोंनियाथ' गैलिया जोंनि समाथ' एसेबां गियान अर्जन खालाम आरो मानसि साकरि गैयाबाबो जानो हायो मानसिना गियान थाबाथाय गियान थाबा दिनैनि दिनाव टिउसन खालामनाबाबो जानो हायो आरो बाहेराव रिक्सा सालायनानैबो आमेरिकायाव थांनानै 1 लाख 2 लाख थाखा माहायाव खामायनो हायो वेटार जानानैबो खालिनिखौल' ग्र' खालाम आरो फिउचारखौ ब्राइट खालाम उल्टा सिदा बाथ्रा साननाङा एडभान्सलि सान हिनजावफोराबो एकदम इन्डिपेन्डेन्ट जानो नाजा आरोना इन्डिपेन्डेन्ट जानो गारनो नाजा गाव गावनि दिनैनि दिनाव नुखादों आरोना माबायदि मा जायो माने हठात नोङो लाइफआव माबायदि बारहुंखा फैना होयो
जेबो गम मोना आरोना ओंखायनो हिनजावफोरा गावनि आथिङाव गसंनाया बिराद गोदोर इ मोनसेया माने बिराद 100% जरुरि आरो मोजां फरायबासो मोजां हौवा मोनगोन जेरै दिनैनि दिनाव साकरि मावनाय सेंग्राफोरा जायनियाव धन दोङो दौलत दोङो थाखा फैसा दोङो बेफोरबायदि मानसिया मोजां बिहामजो मोननो लुगैयो फरायनाय मानोना गावनि लाइफआथ' मायबा मोनसे जाबाय खिन्थु फैगौ गथ' गथायफोरखौ बिसोरनि लाइफखौ ब्राइट खालामनो गारनो बयबो नाजायो थ' बेफोरबायदि कन्डिसनाव मोजां बिहामजो फरायनाय बिहामजो नांगौ जायो आरो थ' बेनि थाखाय हिनजावफोरा मोजां फरायनाया बहुत इम्पर्टेन्ट आरो दिनैनि दिनाव जुदि सोरबा आमेरिकायाव थायोबा बा दिल्ली मुम्बाइआव साकरि मावदोंबा बेफोरबायदि मानसिया मोजां बिहामजो नागिरो आरो नलेजेबोल जाहाथे गथ' गथायफोरखौ मोजां उनाव फरायहोनो हायो बेनि थाखाय हिनजावफोराबो फरायनायखौ ध्यान हो जों हिनजाव मानसि फरायनालाय मा खालामनो बेफोरबायदि साननायखौ मालाबाबो लामनाङा दिनैनि दिना माने मोनसे ओरैबायदि मोनसे जाबाय मानसिना माने ना जाय गोरों मानसि ना जाय मोनसे गियान गोनां मानसि बिसोर दानिया माने रुपखौ नायदा मानसिनि रुपखौ नाया दानि गियान गोनां मानसिफोरा माने जायनो बाराद्राय गियान दोङो बेफोर मानसिखौसो नायो आरोना दानिया बिदिखौ मोनसे मनाव लाखि जाय मानसिफोरा रुप गैया माबा गैया बेफोरबायदि माने गावखौनो एसे उन खालामना लाखियो बेफोर मानसिफोरा माने फरायनानै गावखौनो एसे माबा खालामनो नाजा आरोना दिनैनि दिनाव बेनो आरो रुपखौ नाया खिन्थु गोबां मानसिनि रुपखौ नाया खिन्थु दै बेनि थाखाय हिनजावफोरखौ सिख्लाफोरखौ गथ' गथाय बिनानावफोरखौ आङो एगेन रिकुवेस्ट खालामफिनदो मोजां मोननाय भेलेन्टाइन मारगलि मोजां मोननायखौ दोन साइडआव नोंसोर मोजां मोनोबा सेंग्राफोरनि लाइफआ बरबाद जागोन आरो मोजां हौवा मोननाय नङा थ' लोगोफोर बांद्राय दिनै प्रबसन होबाय आरो फैलायगोन बेबायदिनो नै आं बेटानि हाफपेन्टखौ गाननानै नायनि लोगोफोर आंनियाव फिटिं जायोना जाया जुदि इ आंनियाव गाननानै फिटिं जायोबा गाबोन नेक्स्ट ब्लगाव आङो नै पेन्टखौ गाननानै ब्लग बनायगोन जुदि आरो फिटिं जायाबा गानलिया आरो लोगोफोर गाज्रि मोनना बेनि थाखाय थ' बिदाय लालायनोसै लोगोफोर फैलायगोन आरो गाबोन समनिया गोदान मोनसे भिडिअ लानानै खुलुमबाय जय बर' हारिनि जय बाय बाय